कस्टम दे रंजित दा बिथिं हाय हरलै पूरा एक्स आर्मीफोरा पूरा नांदो तो वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय आं दायो दङ मोदैबारिनि जोंलावरि क्लाबनि गेलेग्रा फोथाराव बेयावहाय गाबोननिफ्राय मोदैबारि दखरा एबसु आरो मोदैबारि एक्स सार्भिसमेन जथायै बड'लेण्ड मार्टियार गेम थार्ड बड'लेण्ड मार्टियार गेम बेखौहाय गाबोननिफ्राय खुंफुंनो थिग खालामनाय जादों आरो बेवहाय पुरा रेडि खालामजोब्बाय साइडआव पुरा बाउन्डारि होजोब्बाय बेलाय पुरा बाउन्डारि जिथिंबो पुरा सारो साइड आरो थिंबो स्टेज मोनसे दङ स्टेज माने पेन्डेल आलासि जिरायग्रा आरो बेनिफ्राय दा नोंथांमोननो आं फटेज देखायगासिनो दङ बेलाय नुनायफोरानो आरोना तो गाबोननिफ्राय जागायगोन बेवहाय थार्ड बड'लेण्ड मार्टियार गेम मोदैबारियावहाय तो नायलांबाय था नोंथांमोना आरो जायफोरा आं लकेसनखौ खोथानि माने गोजाननिफ्रा मिथियाबो जानो हागौ मंगलदैनिफ्राय फैयोब्ला मंगलदै जानानै फैयोब्ला नेशनेल रड फिथिंगालि फैनानै मेनापारा होननाय मोनसे सक मोनगोन मेनापारानिफ्राय साहा प्राय 3 किल'मिटारसो हाबबोबानो बे मोदैबारि सौका मोनगोन मोदैबारियावनो मोदैबारि नांजाबनानै बे फिल्डआ दङ तो बेनिफ्राय बेथिंगालिनिफ्राय माने साहा साइडनिफ्राय फैयोब्ला उदालगुरिनिफ्राय थोंजोङै भकतपारा जानानै ओरै फैनो हायो ओमफ्राय भकतपारानिफ्राय बिथिं प्राय 6-5 किल'मिटारसो जागोन आरो बेथिंगालिनिफ्राय सफाय जानानै फैयोब्ला सफाय बे गामिया बे लामाया बेथिंगालि सफैनो हायो तो गेजेराव नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैगोनखौ मिजिंथिबाय आसा खालामो बयबो माने जोंनि थार्ड बड'लेण्ड मार्टियार मेम'रियेल फुटबल ट्रफिखौ बा फुटबल चेम्पियनशिप ट्रफिखौ नायफैगोनखौ मिजिंथिबाय दा बे समाव आङो नै नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ हनै नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ पुरा रेडि जाजोब्बाय साइड साइड पुरा बाउन्डारि होदो आरो पुरा माबा नै Abu, Mbak, kezakai, wah, dia terbuat di sana dohon. Mama mau kerja lagi, ini kira kerja lagi nanti lagi kezakai. Masa deh? Gari overload lana maila na bene ya. Ang mende kabin ibra kela jagan gari ke mahai nasi pai ba mahai solo hui lab kena. Wah, mania lah. Jadi mana mania agus sekali bede mil bondo jagan na. Pura gelegasindo nih, sengrafra.